खुलुमबाय बेयो बड'लेण्ड टेलिभिजन दिनै 28 अक्ट'बर 2023 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो मान मोननो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोदान बोलो फैनो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। जेरावबो जाफुंसारगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। समाजावबो मान बांनो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। समाजाव लोगो लेवानि आंखाल जानाय नङा। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयै मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो दिनै बांनो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गुबुनजों बाख्नायजानोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। समाजाव मान बांगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। गोसोआव दिनै
गोनो गोथो साननाय फैनो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। तुला राशि गिबि हांखो र थ। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव बोलो बांगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन आरो जेनिबो आंखाल जानाय नङा। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो दिनै बांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। समाजाव मान बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबर नांनो हागौ। गोसोनि बोलोआबो लोरबां जानो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोजोननि आंखाल जानोबो हागौ। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन आरो मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव हेंथा फैनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांनो हागौ आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो जाफुंसारगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन।
सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै गोजोन्थों।